हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै मानि भिडिअ लाबोदों होनोबा नै बे लेखाखौ नाय, नोंसोर बयबो मोनखादों जानांगौ। दाख्लै मुख्यमन्त्रिनि 10,000नि फर्म आरोना भिखारिनि मानि फर्म फिलाप आंनो गासिबो खालामजोबदों न'आवनो आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांदो। सल' नै लोगोफोर लास्ट डेट फैबायनो 3 तारिखआव लास्ट डेट दिनै जमा हैजोबसै आरोना। नै गासिबो नै 12 आरोना। नै ना फट'खौनो लागायबावाखैलै दाबो। नै फट' लागायजोब्बाय आरोना, नै लिरजोब्बाय। ओमफ्राय डकुमेन्ट्सबो होफानांगौ जाहैदों, मिस्टेकफोर जायोबा नायनानै लिरफिननो। ओमफ्राय नै फट'काबो माबायदि सिथाबनांगौ बिफाङाव हमलायलायो आरोना। नै सिगनेचार होबाय, ओमफ्राय जेबो गैखाया आरोना। ओमफ्राय जा माबा लायोना बे फर्मखौहाय माबागोन आरोना, आरोबाव दा फिलाप खालामगोन। बिनिया हेन्दलुम लादोंमोन, ओमफ्राय हेन्डिक्राफ्ट लादों नालाय हेन्डिक्राफ्टआव राइट होबाय आरोना। जाजोब्बाय आरो गासिबो रेडि जाजोब्बाय। गासिबो थिग जाजोबनांगौ आरोना। दानलु दानलाबाबो जेबो नङा, एसे एनै दानलु दानलाया गावसिनो एसे एनैखौ दानलु दानला खालामखायो। नै दानलु दानला जेबो नङा आरोना, बारा सिन्था खालामनाङा दे। बेंकनि नाम, IFSC कड, ओमफ्राय नैबे मिस कड, सेल्फ हेल्प ग्रुपनि मिस कड बे थिग थाबानो जायो आरोना। गासिबो बिदिनो आरोना। नै बेनाथ' वाइटनार होलायलायदों। एसे मोनगोन ना मोनाथाय, मा जाबावगोनथाय। वाइटनार होनांदोंना आरो एसे माबायावहाय फिसाफोर दंना गैया होननायावहाय राइट होफ्लांदों आरोना। साफे दं बेखौ होनांगौखौहाय। ओमफ्राय बेनाबो फट'आ नै बेलाय नै आयौ सिथाबबाय आथा होनायाव, नै आथाजों सिथाबबाय आरोना। आरो फट'आथ' मिथिखागौना जानला मोनला जाया, गुगोल मेप थालायलायनांगौ आरोना। माबा मेपनि थानांगौ, नैबावहाय लकेसन थानांगौ आरोना, नैबे गाहायाव लकेसन जाबाय। हैनोसै आरोना, थांसिगोन। लाजोबखाबाय आङो। आरो हजोंहाय माबा फिलाप खालामहैबावनांगौ आरोना। अमानिबा अमानि, ना फिनायनिबा ना फिनायनि मोनसे फर्म एक्सट्रा मोनबावगोन आरोना। बे फर्मखौ फिलाप खालामनोसै, नायनानै खालामनोसै, रोङो ना रोङा नायनोसै, थांग्रोनोसै। नै फर्म मोनसेबावा बेनो आरोना। बे नैबे फर्मावहाय आं होननायनि फर्मावहाय सुथाबनांगौ आरोना, खिबुआवहाय। बे फर्मावहाय खिबुआव होदेरनांगौ आरोना। बे फर्मा जाहैबाय अमानि आरोना, भिखारि बिजनेस प्लेन भिखारि अमानि आरोना। बेखौहाय फिलाप खालामजोबनांसिगौ। आं फिलाप खालामनायसै आरोना, रोङोना रोङा र'। स' आङो फर्मखौ फिलाप खालामनो लाबाय आरोना। नै जोंना अमानि लादों नालाय, बाव भिखारि दं आरो। स' माबे बायगोन, ओमफ्राय मासेयाव बेसेबां खरस थांगोन बेखौ लिरनांगौ आरोना। स' नोंथांमोनाबो रोङाखैबा सोरबा नायलांबानो जाबाय बोरै बोरै फिलाप खालामो। चलो स्टार्ट करते है। फार्स्टआव आं आंनिखौनो फिलाप खालामगोन आरोना, आंनिखौनो। आखरा उदायथारालै आंना हेन्ड राइटिंआ। बे जाहैबाय माबा मिस कड नाम्बार आरोना, सेल्फ हेल्प ग्रुपनि। आखरा एखे उदायथारा आंना। ओमफ्राय नै बियो जेनेब्ला मा मावो बेखौ लिरनो थिनदों आरोना बेवहाय। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मा कारेक्ट एक्टिभिटि, बोसोराव बेसेबां खामायो, बोसोराव बिदिनो
माबा होनसै 60,000 होनसै 60,000 जाबाय आरोना ओमफ्राय मानि बानायदों फिगारि PIGGERY बाव अमानि नालाय जोंना फिगारि आरोना बाव आखरा हेन्ड राइटिंआ उरायथाराहाय गाज्रिथारमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय अमाखौ माबे बायगोन होनदों आरोना अमाखौ माबे बायगोन माने अमानि दामा बेसेबां अमानि दामाथ' जोंनि ओरै 3,000 3,500 4,000 नङाबा मोनला नालाय अमाखौ बिदिनो 3,000खौनो होनसै आरोना बारासो आरोना होनबाबो 3,000 होबाय 3,000 ओमफ्राय मानै बायनोसै मानै बायबा टटेल बाव मानैजों 3,000 × 2 6,000 आरोना मानैजों 6,000 आरो ओमफ्राय बेयो आदार गुन्दै बायगोन नालाय बे गुन्दैखौ जोङो केजियाव जेनेब्ला जोंनियाथ' दा केजियाव 15 थाखा नालाय केजियाव 15 थाखा होनसै आरोना ओमफ्राय बोसोरावहाय बिदिनो मानैजों 300 केजिसो नांनो हागौ आरोना 300 केजिखौनो लाबाय आङो 400खौनो लाबाय जेनेब्ला 350 केजि लायोबा 15 थाखा खरि बेसेबां जायो 0 5 5 25 2 हेथेलेक 15 16 17 0 5 0 5 7 7 5 7 8 9 10 11 12 4 5,250 थाखा बोलदों बोलदाखौ होला आरोना 300 केजिखौनो होनसै ओइ मामा होमबा बेसेबां थांगोन 300 × 15 4,500 थांगोन आरोना ओमफ्राय मुलि मेडिसिना खमैबाबो नोङो जेनेब्ला 200 थाखाखौ लादो मोनसेयाव 200 थाखा लायोबा मोनबा लाबाय आङो 1,000 थाखा जाहैबाय आरोना मेडिसिनाहाय मोनबाजोंहाय 1,000 थाखा मोनबा नालाय ओमफ्राय आखाइयाव गानग्रा ग्लभ्स ओमफ्राय हेन्ड वाश ओमफ्राय जुथा थुथा आथिङाव गानग्रा बेबायदि आरोना बेखौबो आङो जेनेब्ला माबा लाबाय 1,000 थाखाखौनो लाबाय आङो बिदिनो 1,000 थाखा नङाबा 1,000 थाखाखौनो लाबाय आरोना 1,000 थाखाथ' जाद्राय नङा 500 लायोबा 500 थाखा लाबाय ओमफ्राय मोनब्रैखौ लाबाय आरोना मोनब्रैबा 2,000 ओमफ्राय इन्सुरेन्सआबो अमानि इन्सुरेन्स अमा थैबा माने गोदान मोनफिननाय बेबायदि अमानि माबा दाउ जिब जुनार जेनेब्ला मोनसे माबा अफिस थायोना मा अफिस होनोमोन बेखौ एग्रिकालसार अफिसाव बानायो आरोना बेयावहाय नोङो लादो 500 थाखा लायोनो मासेयाव मानैजोंहाय आंना बेसेबां थांगोन 1,000 थांगोन आरोना होमबा आंना टटेल बेसेबां जाखो टटेल 6 10 10.5 11 12 13 14 14,500 थांबाय आरो टटेल 14,500 टटेल 14,500 थांबाय आरोना 10,000आवहाय ओमफ्राय जों बेसेबां सोदेरनांखो होमबा गावसिनि 10,000निफ्राय 4,500 सोदेरनांबाय आरो जोङो 4,500 बाव सोदेरनायखौ लिरनांगौ आरोना जों खरस खालामदेरनायखौ ओमफ्राय अमा बेदरा जाहैबाय बोसोरसेयावहाय जोङो मानैजों 200 केजिखौनो जेनेब्ला 200 केजिखौनो लाबाय आङो मासेयाव 100 खरि ओमफ्राय जोंहा सेरसेयावहाय जोंनि ओरैहाय 300 नालाय 300 होबाय 300 बा 200 × 300 बेसेबां जायो 60,000 बाव टटेल बोसोराव जों 60,000 खामायो आरोना टटेल ओमफ्राय
बेयाव माबा एक्सट्रा खामायदेरोबाबाव लिरनांसिगौ आरोना ओमफ्राय बेयावहाय सिगनेचार आरोना लास्टआव नैबाव पेनिस जोब्बाय आरोना